जोंना बाथौ धोरोमा जाहैबाय बर' हारिनि गुदि धोरोम। बेसेबां हाजार, बेसेबां लाख, बेसेबां खौथि बोसोर सिगां बाथौ धोरोमखौ बर' माहारिया आजावदोंमोन बा सिबिजेननो लादोंमोन बेखौ रावबो बुंनो हाया, मिथिया। बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बे जाहैबाय बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि बिखा बिख्लो। बाथौ गैयाब्ला बर' गैया। बर'नि जे हारिमु, बर'नि जे दोरों, बर'नि थांनानै थानाय, जानाय लोंनाय गासिबो जोंना बाथौ धोरोमावनो बेरखांदों। बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जे इसोरखौ मोनदांनो हायो। जोंहा जे मोनबा तत्वफोर दं, मोनबा सान्थौफोर दं, बेफोरखौ जों मोनदांनो हायो बाथौ धोरोमनि गेजेरजों। बेखौ दिनै गुथि जोंहा दायनिमारि संकस खेराइ जे बेयाव फोरबो फालियो, बेजोंहाय बेरखांहोनो हादों। बेयावहाय गोबां सुबुंफोर, गोबां जोंनि बाथौआरि भक्तफोर आरो जायफोर बाथौआरि भक्त नङा बिसोरबो दिनै नुजाफैदों। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां लक्षण। जोङो नैबे दायनिमारि जे बाथौ खेराइ गुथि खेबनि थाखाय जाबाय आरो बियो दिनै नैबे दायनिमारि बान्दो खाथियाव चौधुरी घाट होननाय जायगायाव जे बे जिनिसा जायो, बेखौहाय जौगाखांहोनायनि बिबाना जोंनि सरकारनि, जोंनि समाजनि, जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि। गतिके लासै लासैनो बे ओनसोलखौ जों जौगाखांहोलांनानै जोंनि बर' माहारिनि गेजेरावल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव नैबे जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। जोंनि बड'लेण्डआवल' नङा, आसामल' नङा, बेंगलल' नङा, भारतल' नङा, सारा पृथिबियावनो जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। बाथौ धोरोम प्रसार जायोबा बेयो जाहैबाय मिथिंगाखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। बियो हारिमुखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। जोंनि दोरोंखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। आरो बेयाव जोंनि गोजामसिन सोदोमस्रिनि जे बेरखांनाय दङ, गोजामसिन जे सुबुं सोदोमस्रि, बे सोदोमस्रिखौ बेनि गेजेरजों जों मोनदांनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो नोजोर बोनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो दिनैहाय बाथौ धोरोमखौहाय सिबिनायाव, बेखौ प्रसार खालामनायाव, बेखौ फेहेरनायाव, फुवारनायाव आरो सारा मुलुगावनो जाहाथे जोंनो बाथौ धोरोमनि सान्थौ सानस्रि बेखौ जोङो सुबुंफोरनो होनो हायो, मोनदांहोनो हायो आरो बिथांमोननो लाहोनो हायो। बेनि थाखाय जोङो खामानि मावलांनांगौ। रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो लुबैदों, जोंनि बाथौ धोरोमा जाहैबाय जोंनि गोजोनखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाहैबाय जौगानायखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाबाय आबाद मावनायनि मोनसे धोरोम। जोङो सैथो लामाजों बोरै थांनानै थानो हायो बेनि मोनसे धोरोम। बेखायनो बयबो जाहाथे बाथौ धोरोमखौ आजावो आरो बाथौ धोरोमखौ आजावनानै जोंनि सैथो लामाजों हान्थिनायजों लोगोसे गोजोननि लामाजों हान्थिनाय, जौगानायनि लामाजों हान्थिनाय आरो गियानखौ हास्थायनायनि लामाजों हान्थिनायाव जाहाथे बयबो आगान सुरो, बेखौनो खावलायहरनो लुबैदों। मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।